जोंना फख्रिया माबायदि लोमखो अखाया देन्जार हाबायलै जायगा लायै जायगा न' बां लोमला जोबसिगोन दुब्लि फोथार दैमा दैसा नै माबायदि दैया साव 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 सिलाजों नायनो फैयो दा एसे खमायबावबायसो हागायाखै अखाया बारियाव अमा खाग्रायाबो लोमलाजोब्बाय अमाया जा खस्थ' मोनबाय नै अमा थाग्रायाबो लोमलाजोब्बाय ना मोनलाबायनो हासिगौ ओमफ्राय जायगा जायगा खुसेंग्रा गामिनि दैमा नायनो आं लोमखो नामाखो दैमाया थांनाय नायनो र' दैमाखौ नायनि देग्लाय 2021 आव बे जुन मासावनो दिनैनि अखायानो एसे बांसिन हानाय जाबाय आरो अखायानो गैयामोन अखा हानाया मोजांबो जादों आबादारिफोरा माइ गायनो दुब्लियाव मोजां जासिगोन हरनिफ्रायनो हानाय दाबो गाराखै नै जोंनि फख्रिया बियो ना गैयालै बेहाय बार बुंखावजोब्बाय ओरैनो लामाजों उसिबायलै बायफ्लंबाथाय मानसि थांलाय फैलाय ओरै मोसौ एरलाङोना मानसि गामिनि थांलाय फैलाय बिराद खस्थ' जायो थांनाय बोसोराव एसे खोरजांदोंमोन दैया गोदोनिनो दालां होफिननोबो जायासै मालाबा जाबावो सरकारा थाब उनफ्राव मावबा मोजां जासै नै बायफ्लंबाय होमबा बुंजोबोबाय नै जों गामिनि बियो बिजनि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनि साब डिभिजननि सिङाव उनाव 8 किल'मिटारसो साहा जायो आरो बर' बाजार खाथियावनो ब्लक दङ चिरां डिस्ट्रिक्टनि ब्लक ओमफ्राय नै बायफ्लंबाय जों बेयो अखाया अभार हाबाथाय अखाया जुदि गोबारै हाबाय थायोबाथाय बेयो बायफ्लंथारगोन ओमफ्राय ओरै थांलाय फैलाय मोसौफ्रा मानसिफ्रा थांलाय फैलाय बिराद प्रब्लेम जागोन आरो मा गोजौ बोलाजोब्बाय नै दुब्लि फोथार बिराद दै थाखाबाय ना मोनलाबायनो हासिगौ उनाव लासैनो ओरै सानजाथिं ओरै बरल'गाव अखायानो गारला माथो दैमा दैसा दुब्लि फोथार सेस लोमजोबसिगोन आरो ना बिराद जानो हासिगौ ओमफ्राय नैबेहाय बोसोरसेखालि नैहाय 2017 ना 16 मोनथाय बेहाय नैजों ओरैबायदि दै फैदोंमोन बे बांद्राय खोनाय नङामोन आरो ना ओरैबायदि फख्रिफ्रा लोमला ना गिदिर गिदिर फैनानैहाय बाल्थिंनै बाल्थिंथाम बाल्थिंब्रै बिदि ना मोनलायदोंब्रा बिराद माइ गायदों जों गामिनिया माइ गायबाय ना मोननो हासिगौ ना जासिगोन खुसेंग्राफोर मोनलाबायसिगोनलै माबायदि हादों लोगोफोर नोंसिनिथिं अखाया जोंनिथिंथ' नै मोनानिफ्रायनो दाबो गारा ओंखायनो ओमफ्राय नै ओरै सोनाबहा बर' बाजार ओइ टावार बेहायनो बर' बाजार टावार खाथियावनो बर' बाजार टाउन गारनाय नंला अखाया बिदि अखाया गारनो रोङा पिलपिलि